खोनासंब्रा नों मा बांगालखौसो मोजां मोनो नामा होमबा? बांगाल नङालै दिफेनखौसो लागोन आं दिफेन ओमफ्राय नों बे बांगालनिखौ जा गिदिर गिदिरखायनो नों मोजां मोनो आरोना फान्थाव बायदि माबा ओइखौ मा होनो बियार बथल बायदि गोसोम गोसोमखौ मोजां मोनो हा नङालै बांगालखौ लाया ओमफ्राय आंखौ लाया ओमफ्रायो मानो ओरैनो होमबा आं थैनानैसो हा दिफेन मार्कखौ लागोन दिफेना थैबाय बेमार जानानै हा दिफेनानो थैबाय थैयाखै मा थैनांगौ थैबायलै हामगौ नामा थैबाय होननो कर'ना भाइरास जानानै थैबाय दायो बेनिखायनो दा नों बेखौ मोनला ओमफ्राय दा आंखौ लादो बेलेग मार्क दंना हा बेलेग मार्क दं बेलेग मार्क माबा गार'फोरना फिसा फिसा जायोलै जामबिलाय आंनासो जा गिदिरखा गार'फोरना फिसा फिसा जायो बुस्थुफ्रा बेनो मोजां फिसाया मोजां थ' फिसाया जेबो जाया गिदिरखौसो खनसे सोबानो आइ दै होलायनायसो लानांगौ फान्थाव हाइब्रिद फान्थाव मिथिना नोङो माखौबा इसिबां मिनिखो हाइब्रिद फान्थाव मिथिना मिथिया हा बिदि हाइब्रिद फान्थाव बायदिसो आंना खनसे सोना नांगौबा आयौ सेस खालाय नोङो ओमफ्राय नोंहाथ' दुदुआबोथ' माबासो मुदुफुल फिथाइसो आं दुदु होनदोंलै मुदुफुल फिथाइसो माया दुदुआ सोरना नोंना साला आं नायहोनानै आं नायनो लुबैदोंलै खोनासंना नायनोब्रा खनसे है साला अलसिया अलसिया खिन्थाब्रा खनसे दा भिडिअ कल खालामनो दोन आं नोंखौ भिडिअ कल खालामनो आं मिथिया आं खालामगोन अन खालाम आं रिसिभ खालामा मा अन खालाम होनदों ना आं रिसिभ खालामा खालामबाबो मानो ओरैनो दिपेनजों रायलाय नोंनि हौवाजों रायलाय आं दिपेनजों रायलाया दिपेना बर' रोङा दिपेन बात करेगा बोला तुमसे तुमको बहुत प्यार करता है दिपेनखौ नङा हेलो बेबी हाउ आर यू नङा दिपेनखौ नङा दिपेनजों रायलाय रायलाया दिपेनजों रायलाया बोला हम दीपन का साथ बात करेगा आप दीपन को प्यार करता है दीपन को हमको अरे क्या दीपन को नहीं मिलेगा मैं मर जाएगा ऐसा बोलता है ये कोपन तुमको नहीं मिलेगा तो मर जाएगा बोलता है ऐसा कितना प्यार है बोला दोस्त फ्रेंड सुना है ना फ्रेंड नहीं है बोका गर्लफ्रेंड बोलो बेबी बोलो तुम साला अपना बीवी को फ्रेंड बोलता है साला शर्म नहीं है रायलाय जों नोङो बिखौसो मोजां मोना नों रायलाय आं रायलायला बारनो आंखौ मोजां मोना दे हेलौ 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 आयौ सोरलै ओइ सनालै love you so much love you so much baby I love you ha hello hello dia video call खालामनो आं नायनो लुगैदों खामगोन ओइ अख्रा नोंखौ साला खाथियाव मोनोनबा दुदुखौसो हमबाय थागौमोनलां खाथियाव मोनबाना नोंखौ आं
गारखायामोन आङो। नोंनालाय नोंना बिजनिनिया बे थैबाय। थैबाय थैखो मा मिन्थिगौ आंलाय बेबा मा जानानै थैगोन। आं नोंखौ मोनबाना हरसे उन्दुखायामोन आं सयथिबो। नोंनि सायावसो गाखोबाय थागौमोनलां। मा नोंखौ मोननायबा नोंनि सायावसो गाखोबाय थागौमोन आं। नंगौ बुदुखौबो सोब्बाय थागौमोन। बिदिसो मा ओंख्रि जाखोलै नोंसोरो? होद आं दुदुसो जागौमोनलै। मा ओंख्रि जाया? आं दुदुसो जागौमोन नोंनिखौ मोननायमोनबा। दिफेननिखौ जालाय दिफेननिखौ। हा? दिफेननिखौ जा। बिनिखौलाय नोंसो जागोन दा। ओहो। नोंसो जागोन मालायनिखौलाय। सना नोंनि दुदुआ जा गुफुरथारमोनलै। मिन्थिबायना? जा हमथावथाव नुखायो हमनो मोननायमोनबा थिगसे सेग्लायगौमोनलां। लेफु लेफुनो हमबाय थामोन गुरै गुरैनो दुदुआव। खम मोजां मोनगौमोन बे ना? नोंना जागोन नों मा ओइ दे भिडिअ खालामनो आं नायनो लुबैदों। खामा। फट' हर होमबा नोंनि फट' हर। जाहरगोन आं। दे दानो हर दे आं नायनो लुगैदों आं डाटा अन खालामनानै दोनदों। डाटा अफसै आंना। नों दानो हर आंनो अन खालामनानै हर दे। दायो हरगोन आं दा थाङा। ओमफ्राय दुदुबो हर दे। नै हरगोन आं इखौ। हा? हरहाय इखौ। दुदुबो हरना मोनसे सना प्लिस ना नायनो